pandani Sukpang Presiden sini sini मनोरंजन gedal faika बरना करो मानदै आम चाहिए विशेष खालायै हारि विलेज कमिटी नि बिसिबो खबजाक मानदै निबो किसे खबजाक 112 परिवार नि 350 भोटार CPM, BJP, IPFT गोबां दल याकरै बुबाग्रानि नेतृत्व बाय ताबो हास्टेव त्रिपुरा बुसारगनो मुथांनानि बागै मुक्तिनानि बागै जे संगठन खायदोंमोन त्रिपुरा मथाव फाइबरक गोदाल फाइदों बरंनो पाइफलाया चबानि चिबाय मायाफोर जों खा खलायो त्रिपुरा मथानि चबा राखनाय त्रिपुरा मथानि इमाम बुबाग्रानि इमाम सालकी सेसननि परेनो त्रिपुरा हास्टेव अ इमान मुख थांनाय आं बरगनो वेलकाम मा जानगो हामबाय मा जानगो एवं जतन गाहाम खायै चिनि चबानो बुसखांगतेबो क्राक खायतलांनानि बागै आं अ आमथायनि त्रिपुरा हास्टेनि जत आमथायनि बरगनो चबानि कबम लहर जाव हामबाय